Lwgwpwr, welcome to my YouTube channel bikgk study. Lwgwpwr, भिडिअखौ जागायनायनि आगोल आं नोंथांमोननो फंनैसो फोरमायनि आरो भिडिअखौ स्किप दा खालाम। स्किप खालामोब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिनाय मोननाय नङा आरो आं गेरेन्टि होयो जे नोंथांमोना बे भिडिअआव होनाय हम रेमेडिखौ जुदि आं खोन्थानाय बायदि बानायना जायोब्ला 100% गेरेन्टि जे नोंथांमोना खेबसे नङा खेबथाम खेबब्रै हागोन 24 घन्टानि गेजेराव। नाथाय बिनि आगोल आं नोंथांमोननि सिगाङाव हायनैसो खोथा फोरमायनो लुबैदों। जेरै जोंनि बर' समाजाव मानसिफोरा गावनि देहा सोलेर जानाय लोंनाय एबा गावखौ माबोरै फिट एनार्जेटिक खालामनानै लाखिनांगौ बेफोरखौ ध्यान लाया, खालि जौ सेरेब बेफोरखौसो लोंनानै बांसिन गफबना थानो नागिरो। नोंथांमोना आं बेबायदि बुंनायखौ गाज्रि मोनबाय जानांगौ, नाथाय लोगोफोर सैथोआ बेनो। सैथोखौ एक्सेप्ट बानायनो नाजानांगौ, अब्लासो जों जिउआव दावगालांनो हागोन। आरो आंनि बेबायदि बुंनायाव सोरबाफोर गाज्रि मोनदोंब्ला आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय जाबाय। गावनि बिसिखौ गावनि नखरखौ जोथोन लाखिनांगौ, नङाब्ला नाय लोगोफोर, जोंनि बर' समाजनि हाबा जाखानाय हिन्जावफोरा गावनि फिसायखौ नागारनानै गुबुन हौवाफोरजोंसो खारगासिनो दं। बेफोरखौ नुयोब्ला गोसोआ जोबोर दुखु मोनो। बेनिखायनो आं दिनै बे न'आवनो थानाय हायनैसो हम रेमेडिखौ नोंथांमोननिसिम लानानै फैदों, जायखौ आं खोन्थानाय बायदि बानायनानै जायोब्ला नोंथांमोना खेबसे नङा खेबथाम खेबब्रै आथोन जालायनो हागोन। नाथाय लोगोफोर, जौ सेरेब लोंनायखौ खमायनांगोन, नङाब्ला खामानियाव होनाय नङा। मुलिखौ जाबाय थानाय समाव दा लों, नाथाय आंथ' जौ सेरेब लोङिखौनो लुबैयो। अब्ला लोगोफोर थौदो जों हम रेमेडिखौ जागायनोसै। गिबियावनो जोंनो नांगोन गाइखेर। गाइखेरा लकेल मोसौनि जायोब्ला साबसिन जायो। गाइखेरखौ जोंनो नांगोन 300 ml एबा 400 ml, थारमाने गिलाससे गाइखेर जोंनो नांगोन। नैथियाव जोंनो नांगोन इलायचि। इलायचिखौ जोंनो मोन गरथाम नांगोन। थामथियाव जोंनो नांगोन मिश्रि। मिश्रिया लोगोफोर बै दखानाव मोननाय मिश्रि नङा, जायखौ जों सिनि बायदि नुयो। बे मिश्रिया दुरुं गोनां जायो। बेखौ नोंथांमोना फ्लिपकार्टआव अनलाइन अर्डार खालामनो हागोन जुदि दखानाव मोनाब्ला। बे मिश्रिखौ नोंथांमोना फ्लिपकार्टआव धागे बाला मिश्रि होननानै सार्च खालामबा नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन। अब्ला नोंथांमोना बैनिफ्राय अर्डार खालामना लाबानो जाबाय। दानिया बै रेमेडिखौ बानायनाय नियम। गिबियावनो गाइखेरखौ एसे दुंब्रुद बानाय। जेब्ला गाइखेरा एसे गुदुं जायो अब्लानिया बै इलायचिनि बिगुरखौ जिरनानै बिनि सिंनि बेगरखौ देख्रुबनानै गुन्दै बानायनानै गाइखेराव हो आरो बेनि उनाव गाइखेरखौ 3-4 मिनिटसो गोदौनो हो। बिनि उनाव बिखौ थान्दा गुसु जानो हो। गोसोआव ला, बिखौ फेननि बार लगायना थान्दा दा खालाम। बिखौ ओरैनो नर्मेलै थान्दा जानो हो। जेब्ला गाइखेरा एसे दुंब्रुद एबा लोंनो हानाय जायो अब्लानिया बियाव नोंनि गोनांथि बायदि मिश्रि लगायनानै बिखौ लों। जानायनि नियम। बै रेमेडिखौ नोंथांमोना हरनि ओंखाम जाखांनानै 1 घन्टानि उनाव आरो उन्दुनायनि 2 घन्टा आगोल जाबानो जाबाय। बे रेमेडिखौ जुदि नोंथांमोना आं खोन्थानाय बायदि जायो अब्ला नोंथांमोना आंखौ फोथाय जे नोंथांमोना खेबसे नङा खेबथाम खेबब्रै आथोन जानो लुबैगोन।
एबा जानो हागोन बेयो 100% गेरेन्टि, मानोना आंबो बे रेमेडिखौ इउज खालामदों। बेनि रिजाल्टखौ नोंथांमोना फ्राय 10 साननि उनावनो हमना मोनगोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै जेसेबां हागौ शेयार, कमेन्ट आरो लाइक खालाम। मानोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ शेयार खालामोब्ला किजानि नोंथांनि थाखाय सोरनिबा नखरा एबा हाबा जानाय फेमिलिफ्रा मोजां जागोन एबा जिउआव आलो गोजोनै दावगालांनो हागोन। लोगोसे लोगोफोर, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।